हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जोंनि इयुथ्सफोरा जे बीटीसी साख्रि होनो हाला नामा आरो लोगोसे इलेक्शन फैगासिनो बिनि सिगां साख्रि मोनगोन ना मोना दा बिनि गासैबो सोंनाय फिननायनि रिजाल्टआ फैदों बिथां बीटीसी सिबा एनाउन्स खालामबाय होबाय मिडियानि गेजेरजों जे माब्ला होगोन रिजाल्टखौ बबेखौ होग्रोगोन बिनि सायाव नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाबोदों बेखायनो भिडिअखौ हानायसेबां नायजोब आरो शेयार खालामना हो जाहाथे बयबो जोंनि इयुथ्सफोरा मोननो हायो आरो मानोना गोबां दुखु जादोंमोन जे दासिमबो रिजाल्ट होआ आरो इलेक्शन जायोबा रिजाल्ट होआबा मा जागोन एबा साख्रिखौ होनो हामारला नामा बीटीसी सरकारा दा बेनि सायाव जों सावरायगोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना जेब्लायबो बर' रावजोंनो मोननो हायो दा गोबां सोंदों BCDC खौ होला नामा दा बेनि सायावबो आपडेट दङ जों बेखौ सावरायगोन गोबाव खालामा जों थांनि CSP नि अफिसियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय CSP नि अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो रिजाल्टआ दिनै आउट जायाखै जों सानदोंमोन 12 आगस्ट एबा दासिमबो टाइम दङ दासो फुं जादों दा रिजाल्टआ फैनो हागौ इभिनिंफ्राव माबा मोनसे बाट फैयाबा जों मोनसे डेट लाखादोंमोन ना बेनो जाबाय जोंहा टेन्टेटिभ लादोंमोन 12 निफ्राय हमना ला 19 आगस्टनि गेजेराव रिजाल्टआ फैगोन होननानै अके दा गोबांथार माने सोंगासिनो दं जे BTC सेक्रेटारिखौ होनो हाला नामा BCDC खौ फोजोबसिगोन नामा बेनि सायाव गोबांथार माने एक्चुअली बे मिडियायाव गोसारगासिनो दङ BCDC आ जोबगोन नामा होननानै दा बिदि जेबो नङा बिदि गैथ'वा दा बिनि रिजाल्टखौ होगोन ना होला बेनि सायाव गोबां सोंनाय दङ देन बेनिफ्राय 4 ग्रेड आरो लोगोसे 3rd ग्रेड आरो लोगोसे फरेस्ट आरो लोगोसे टेट रिजाल्टआ माब्ला मोनगोन थ' बिनि सायाव BTC सिबा एनाउन्स खालामबाय नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप नायग्रो बेनिफ्राय नोंथांमोना डिटेलखौ होगासिनो जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो खामानिखौ मावगासिनो दङ बिथांमोना जाहाथे मोजाङैनो जायो मोननांगौ बिजाथिया मोनो बेखौ नोजोर बोनानै प्रपार स्क्रुटिनि खालामगासिनो दङ बेनिखायनो सम लादों आं सान्दों इलेक्शन कड अफ कन्डाक्टनि सिगाङावनो बयनोबो जों एपइन्टमेन्टखौ होनो हागोन दायो जों खोनाबाय BTC सि बिथां प्रमद बर' बिथाङा बुंबाय जे MCC सिगां अके MCC सिगां माने जोंहा मिथिगौ सेप्टेम्बराव गासैबो जों मिथिदों जे BTC इलेक्शन जानो फैगासिनो दङ लास्ट उइकआव स' लास्ट उइकआव आरो रिजाल्टआबो लास्ट उइकआवनो मोनगोन होननानै बिथां हिमन्तआ बुंदोंमोन जेब्ला स' बेयो जानाय चान्सआ दंखायो दानिया MCC जायोबाथ' जोंहा रिजाल्ट एबा गभर्नमेन्ट स्किम बा साख्रि होनो हाया दा बेखौ जों मिथिगौ बेखायनो BTC सिबा बुंबाय जे CSPआ भेरिफिकेसन खालामगासिनो दङ बासिगासिनो होनना बुंदों जाहाथे रिजाल्टआ मेरिट बेसिसआव फैयो आरो बेनो जाबाय MCC सिगां थ' मडेल कड अफ कन्डाक्टनि सिगांनो साख्रिखौ होगोन होननानै बिथांमोना थांखि लादों एबा फोसावबाय 3rd ग्रेड जा 4th ग्रेड जा टेट जा फरेस्ट जा BCDC जा स' BCDCआबो रिजाल्टआ बे सप्तायावनो फैसिगोन होननानै बिथांमोना फोसावबाय थ' बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंदों आरो जाय मिडियाया सोंदों बयनिसिमबो जायनोखि मिडियाफ्रा सोंदों साबायखर बावबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो सोंबाय थायो मानोना गोबां जोंनि इयुथ्सफोरा सोंजानो लुबैदोंमोन जाहाथे रिजाल्टनि बागै सोङो होननानै दानिया जों खोनाबाय मिडियानि गेजेरजों बुंबाय जे 1 उइकनि गेजेरावनो रिजाल्ट होसिगोन एबा MCC जानाय सिगां गासैबो BTC इयुथ्सफोरा जायनोखि पास जादों मेरिट लिस्टआव साख्रिखौ मोनगोन होननानै बिथांमोना एबा BTC सिबा फोसावबाय दा बेनो आपडेटआ जे नोंथांमोना जास्ट 20 आगस्टसिम नेबावनांसिगोन बिनि उनाव MCC नांगोन आरो जेब्ला नाङो थ' नोंथांमोननि इलेक्शना फैगासिनो BTCआव बेनिफ्राय सरकारा सोर दायो दाया बे उननि बाथ्रा बाट नोंथांमोननि साख्रिया फैगासिनो दङ दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट